भिडिअ बानायनांदोंलै आसोलफोर जोंना बिरि फाग्लाया सेकेन्ड डिस ओंखारसिगोन आरोना ओरैबायदि गोबाव जाबायमोन भिडिअ ओंखारिया जोंनि चेनेलाव जानला मेनला प्रडाक्सनाव आसोलफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आसोलफोर ओरैबायदि हिट बानायगोन बिरि फाग्ला पार्ट 2 ओमफ्राय आरो पार्ट 1 खौ नुवाखैबा नै ससेखौ नायना लाग्रो ओमफ्राय फुल भिडिअखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ ओमफ्राय नोंथाङा थांनानै नायथां ओमफ्राय आरो जोंनि चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा ओमफ्राय शेयार खालाम ना मा बुङो आसोलफोर नोंथाङा जोंनि चेनेलखौथ' दा रावबो बारा मिथिलाबा ओंखायनो शेयार खालामना आरोना नोंथांनि लोगोनो ओमफ्राय लाइक खालाम कमेन्ट खालाम आं साबस्क्राइबार गोदान होननानै ना दे बिदिबा होमबा नायदो भिडिअखौ